दान्दिसे आं लाइभ फैदों। आं दिनै नोंथांमोननो मोनसे आनबक्सिं खालामना होनो गोनांमोन हादिया। आं दा गासैखौबो आंनि नायगिरि आंनि साबसक्राइबारफोरखौ फंनैसो बाथ्राखौ बुंनो सानो। आङो डिसक्रिपसनाव मोननैसो चेनेलनि लिंक होगोन उनाव दाथ' आं लाइभ फैदों नालाय। ओमफ्राय नोंसोरो मदद होलाय साबसक्राइब खालामना हो बेनिफ्राय आंथ' दा सासे सासे बुंजोबनो हाला दा जोंनि फ्रेन्ड दङ सासे जारखानिफ्राय गोरिब टेकनिकेल होनो ओमफ्राय बिनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आं डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौ दा लाइभ फैदों नालाय ओमफ्राय लाइभ फैनायनि उनाव आं इडिटिं खालामना होफिनगोन बेनिफ्राय ओरैनोथ' आङो गोबां मानसिनि लिंक होखायो माने साबसक्राइब खालामथों होननानै आं मदद होयो जाय आंजों माने कन्टेक्ट लालायो जाय आंखौ माने मदद होयो आंबो बेखौ मदद होयो ओमफ्राय आंनिसिम मेसेन्जाराव हरो आंनि चेनेलखौ प्रमट खालामना हो होननानै दाथ' आंनाबो साबसक्राइबारा खम ना 1000 ओरैनो 400सो जाना दं आरो सामथिं नङा होमबा ओमफ्राय दा जोंनि बर' लेंगुवेजआ बारा गुबुन हादरावथ' नायजाया नालाय नायनायाबो खम जायो साबसक्राइबाराबो खम जायो नङा होमबा थेवबो माने साबसक्राइब खम भिउसआनो गैथ्रा होननानै माने जों गावजों गाव ओइ बेखौ मदद होआ रावबो मदद होआ साननो नाङा आरो जाखिनि नायदों जाखिनि बे भिडिअ'फोरखौ नुयो जेनेबा साबसक्राइबार खम थानायफोरखौ नोंसोर नुयोना बिदि साना माने जेबो साबसक्राइबारानो गैथारा माथो मानसि नालाय होननानै माने इसोरखौ मदद होनांगौ आरो ओमफ्राय खायफा बाब बिराद साबसक्राइबार बुरजा बिराद माने भिउस बिराद बुरजा बुरजा मोनो होननानै बेखौल' सापर्ट होदो बे नङा माने खायफा इदि गोसोनि साननाय थायो माने ना एक्सुलि बिदि साननो नाङा आरो गावजों गाव मदद होलायनांगौ आं नोंसोरनो दाथ' लाइभ फैदों मोनसे माबाखौसो खिथानोसै खोमा आं र' दै नोंथांमोनहा नुदों जानांगौ बेयो मा बिफां नङा होमबा थाइजौ बाद फिथाइ दङ साननानै नायदों आं दाखालिबाव नोंसोरनो लाबोनानै माबा थाइजौ फिथाइ जानाय खोथादोंमोन ना नोंसोरनो नै थाइजौ दाबायदिखि थाइजौ मोनो साननो हागौ आरोना बेयो एकदम गदाय आरोना बेयो बोसोराव खननै थायो आरोना ओरैनोथ' थाइजौआ जोंना बोसोराव खनसेल'सो थायो नङा होमबा दा नैयो बोसोराव खननै थायो नाय बिराद दंबावो बै गोजौआवबो नुदोंना बेनिफ्राय नै ओरैजाय नै सान्दुं दुंबासो जानांगौ दा बोथोरा मोजां नङाना बारा सान्दुं दुंबासो जानो लुबैयो हेल' फ्रेन्डस आं लाइफखौ बारा गोबाव होला मानो होनबा आंहा समबो गैया आंबो हाजिरासो मावलाबायो लोगोफोर मदद हो आंखौ आंथ' गुबुनखौ मदद होगासिनो दङ र' जायनो आंनो लिंहरो बिसोरनिखौ साबसक्राइब खालामना होयो बेनिफ्राय आंनिखौसो खालामगोन ना खालामा मोनथिया एकदम आंथ' बहुद बोरैबा मालाबा मालाबा लाजिखाङो आरोना साबसक्राइबार माथो खमथार मानसिफ्रा आंखौ माने साबसक्राइब बुरजा गैयिनि थाखाय माबागोनसो नामा एसे गोसोफोराव नारभास जाना थागोन नामा बेखौ सानो आरो आदसा मोनसे खोथाखौ बुंबावो जायफोरा आंजों माने प्रमट खालामजानो लुबैयो माने वायार बर' इउटुब चेनेलाव लिंक होजानो लुबैयो वायार बर' फेसबुक दं बेयावबो होगोन नोंथांमोना वेर बर' फेसबुक पेजाव माबा हरबानो जाबाय लिंकखौ हरबानो जाबाय आरो ना बेनिफ्रायथ' आं सोरनोबा मेसेन्जाराव आंनि वाट्सएप नाम्बारखौबो हरो बाट आं जानला मोनला दा बेयाव पाब्लिकआव होआ आरोना जाय आंजों मेसेज खालामनानै मेसेन्जाराव मेसेज हरो बिसोरनो आं गोनांथि जायोबा वाट्सएप नाम्बारखौ हरो ओमफ्राय आंनो वाट्सएपाव हरो आरो ना ओरैनोथ' वाट्सएपाव हरनाया मोजां ना फेसबुकाव होयोब्ला जिमेलनि पासवर्ड बियो जिमेल बियो बेनिफ्राय मोनसे खोथा आरोबाव अल नटिफिकेसना ओंखारा आरो बेलाइकना अल ओइ बे अल
थुयोना बे अल थुनाय नटिफिकेसना नुवा आइकना आरो एसे जामेला जायो ओमफ्रायथ' आरो नों जाय चेनेलखौ साबसक्राइब खालामदो ना जेनेबा वाटसेपाव हरनाय जेनेबा इउटुबाव खालामनाय ओमफ्राय आरो नोङो जुदि फेसबुकाव नायफिनो ना फेसबुकाव लिंक होनायखौ होमबाना बे साबसक्राइब गैयि देखायफिनो माने साबसक्राइब खालामि देखायफिनो माने मानो देखायोना बे जिमेल नांगौना ओंखायनो जिमेलखौ कनफार्म खालामनांगौ ओंखायनो बेफोरबायदि साबसक्राइब खालामनाय चेनेलबाबो नों आरो साबसक्राइब माने खालामि नुजाफिनो आरो जेबो नङा माने बिदि साबसक्राइब खालामबायबा बैयाव फेसबुकाव साबसक्राइब ओंखारदोंबा खालामफिननो नाङा आनसाबसक्राइबारसो जाहैनो हागौ बोसोराव खननै थायनाय थाइजौ बियो र'दै आं माबा नायदो नै सेटिं माबा थुदों आङो आं लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ना आंनि भिडिअ'फोरखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो सेयार खालामनो दाबाव आं बारे बारे बुङो नोंथांमोना जुदि चेनेल साबसक्राइब खालामजानो लुबैबा आंनो वार बर' फेसबुक पेजाव मेसेन्जाराव हरो आरोना आं खालामखागोन आरो खायफा ओरैबायदि अबिसास मानसि थायोना आंनि स्क्रिनसट हरलाय नोंनि साबसक्राइब खालामनायखौ होनलायलाङो बेनिफ्राय आङो हैद बेलेग बायदिबा रागा जोंनानै दै दरखार गैया सानगौमोन नामा आं खिन्थु बिदि साना आरोना हरो आङो स्क्रिनसट खालामनानैबाबो आरो साबसक्राइब खालामनायावलाय माथो ना बर'जों बर' बर'जों बर'ल' नङा गुबुन हारिबाबो आं साबसक्राइब खालामो साबसक्राइब खालामनायावलाय माथो लस जानोना नायनो सम गैयाबाबो नायबानो जाबाय जेनेबा ना साबसक्राइब खालामनानै दोननांगौ साबसक्राइबनि गोनांथिथार नालाय मानसिफोरनो ओमफ्रायथ' आरो मा बुंबावनो माब्लाबा गोनांथि जायोबा जेनेबा भिडिअ नोंनि गोनांथिबा नायथावनाबा नायदो नङा होमबा मालाबा इन्टारटेनमेन्ट भिडिअ माब्लाबा बिदिनो टेकनिकेल माब्लाबा बिदिनो मटिभेट भिडिअ बिदिनो आरो जा भिडिअ मा जा केटेगरिया जेनेबा जा कन्टेन्टआ नोंनि थाखाय मोजां बेखौ नायबानो जाबाय आरो बेफोरबायदि आरो बयबोथ' मोनसेल' जेनेबा चेनेलाव मोनसेल' कन्टेन्टखौ लाबोनो हाया मानो होनबा मोनसेल' कन्टेन्टखौ लाबोबाय थायोबाबो खायफा माने बरिं मोनो आरोना हमना ला ब्लग भिडिअ माब्लाबा सानो आं ब्लग भिडिअखौ होबाय थागोन बेनिफ्राय सोरबाया सानगोन ब्लग भिडिअल' होबाय थायो नायनो बायो आं बिदि सानगोन ओंखायनो मालाबा इन्टारटेनमेन्ट भिडिअबो लाबोनो गोनां जायो एम बि बसुमतारी एम बि बसुमतारी वेलकाम लाइक नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ स्किप खालामालासिनो नाय आरोना बेनिफ्रायथ' आंना 1K साबसक्राइबार बारबाय 1K जेनेबा 1.4 जेनेबा 1400सो जाबाय बेनिफ्राय आवार्स टाइमा माने नायनाय घन्टाया 4000 घन्टा जानांगौ नालाय बेयो 3000 जाबाय आरोना 1000 नांबावगौ बेनिफ्राय मनिटाइजेसन अन जासिगोन आंना चेनेला मनिटाइजेसननि माबायाव दंखायो लामायाव दंखायो टेनसन लानो नाङा आङो उनाव इउटुबनिफ्राय रां मोननाय मोनैया आंनि मेन थांखि नङा मोनबा मोनबाय मोनाबा गैया आरोना बेनिफ्राय होमबाबो मोननायनि लामायाव थांगोन खायफा सानो बेफोरबायदि इउटुबाव जानला मानला बखिनानै जानला मानला भिडिअ' होनानै माबा भिउस मोननो थाखाय बर' हारिनि थाखायनो बखिलाबायो माबा गावजों गावनो नांलायबाय थायो होनो आरोना बेफोर गावबा गावनि साननाय बयनिबो साननाया एखे नङा होमबा आरो गासिबोथ' इउटुबनिफ्राय रां मोनगोन बेखौ आसाजोंल' फैनो हाया माब्लाबा इउटुबा एबा इउटुब चेनेला मा जालांगोन बेखौथ' रावबो मोनथिया नङा होमबा माब्लाबा बन्द'बो जाना होनो हागौ एखमबा माथो फेसबुक इउटुबफोरा बन्द' जासिगोन माबा जागोन होननानै खोनायो ओमफ्राय मोनसे खोथा आरोना रां मोननायनि लामायाव थांखानांगौ जायो मानो होनबा सोरबा ब्लग भिडिअ होयोना ब्लग भिडिअखौ माने खालामनो थाखायनो इमान रां गारनांगौ जायो गोजान गोजानाव जेनेबा सोरनाबा बाइक थायोबा बाइकजों थांनांगौ ओमफ्रायथ' सोरबा गारिफोरजों भारा होनानै गारनानै थांनांगौ जायो नोंसोरनो देखायनो थाखायनो आरो भिउवार्सफोरनो माने साबसक्राइबारफोरनो थाखाय माने देखायनो थाखाय आरो ओंखायनो रां मोननायावबो नोंसोर जेनेबा गासिबो बाजानो नाङा आरोना बेनिफ्राय आं मोनसे खोथाखौ आं बिराद हास्थायखुमायो सानबाय थायो जोंनि बर' इउटुबारफोरा गोबां
जेनेबा रां खामायगासिनो दं आरोना ओमफ्राय रां खामायनानै गावनि थाखायबो 75खौ लानानै 25%खौ जेनेबा आं गुबुननो होजानायखौ लुबैयो सोरनोबा दुखियाफोरनो जा जेनेबा सोरबा बिमा बिफा गैजायै फरायनाय फरायसाफोरनो फरायसुलिफोरनो एसे एनै मदद होजानो लुबैयो गोरिब न'खरफोरनो बिदिनो जेनेबा बे डनेसन खांथिङोना दैबानानि न' खामजानाय बायदि आरो बेफोराव एसे डनेट होजानो लुबैयो खायफा खायफा होयो बारु ओरैनोथ' गिदिर गिदिर इउटुबारफोरा होदों बारु दा जोंनिया बर' इउटुबारफोरा एसेबां गिदिर गिदिरबो नङा नालाय दासिमथ' आरो मिलियन थांनायानो जोंनि बर' इउटुबारफोरा गैया नामाथाय माने लाक थांनायाथ' दङ खिन्थु मिलियन थांनायखौ आं नुवाखै आरो दंसो नामा मिथिया ओमफ्राय रां खामायनायफोराबो दङ ओमफ्राय रां खामायबो दं ओमफ्राय मोनसे खोथा आरोना आरोबाव मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैयो जों इउटुबाव भिडिअ' होयो नङा होमबा बिराद खस्थ' खालामनानै माब्लाबा कभार भिडिअ' माब्लाबा बिदिनो कमेडि माब्लाबा सर्ट मुभि बिदिनो आं बेखौ बुंनो लुबैयो बिदि होनानै इउटुबनिफ्राय रां खामायनो सानदोंब्ला गावनि मेन कन्टेन्टखौ लाबाय थानांगौ आरो ना गुबुननि कन्टेन्टखौ एबा गुबुननि भिडिअखौ गावनि चेनेलाव होनानै रां खामायनो मानो साननो नाङा आरो बेनो खोथाया आंबो बिदिनो फार्स्टआव सानदोंमोन आरोना ओमफ्रायथ' आं मिथिबाय उनाव थारैनो बेफोरबायदि मालायनि भिडिअ होयोब्लाथ' इउटुबा रां मोना एबा रां मोननाय लामायाव थांनो हाया बेनिफ्राय मालायनि भिडिअ'खौ इमान खस्थ' खालामो बेफोरबायदि डाउनलड खालामनानै जेनेबा खावनायखौनो होनबाय खावनानै गावनि चेनेलाव होयोबा बै मानसिनि खस्थ' आरो बैनि भिउफोरा गोमायो आरोना खम जायो नोंनि चेनेलावनो नुखाबाय बैनि चेनेलाव नायनाय नङा बेफोरबायदि आरो गोबां खस्थ' खालामो जोंनि बर' इउटुबारफोरा खायफा खायफा गोरिब सुबुंफोरखौ मददबो होबाय दा जोंना इंलिस मेकार मोनानो नङा होमबा जोंनि स्रायथ' बिराद गिदिर गिदिर इउटुबार बिसोरो दा गुटखा मास्टारखौ ओरैनोथ' गुदखा मास्टार होनो आरोना गुटखा जायानो बिथाङा जेनेबा आंनि फंबायसो जागोन उन्दैसो जागोन इयो बिथांनि न'खरावथ' एसेबां दुखु एकदम दुखुजों बुंफबनाय आरो न'खराव सोरबा पेरालाइस जानाय सोरबा एक्सिडेन्ट जानानै जब्रा जानानै थानाय एकदम इसोरबायदि आरो जेनेबा मदद होनांगौ आरोना जोंनि बर' इउटुबारफोरा बिदिबासो मदद होनोबो लुगैयो थारैनो ओरैनो मोनसे खोथाखौ आरो आं बुंबावनो लुबैयो जोंनि बर' इउटुबारफोरा गोबां गाज्रि गाज्रि भिडिअ' होयो गाज्रि फट' थामनेल लगायनानै भिडिअ' हगारो बैसोरो मानो बिदि हेगारोथाय आसलथे बिसोरो गाव गावनि मान सनमानखौ जानायजों लोगोसे हारिनि मान सनमानखौ जानाय आरो न'खरनि जाथि बंसोनि मान सनमान जानाय जायो नंगौ बेफोरबायदि होनानै उनाव रां मोनगोन मागोन साननाया एकदमबारे माबा आरोना बेखौ बुंथ'ला आङो मिस्टार सोमदोन बसुमतारी माबोरै खबरा आं लाइभआव फैदो ओरैनो दान्दिसे सम टाइम जाथ'वाखैना नै टाइमा एसे दंबावो जोंना 6 बाजियावसो थाइजौआ नै सोमदोन खायफाखौ आं बिराद माने गाज्रि मोनो बे थामनेल गाज्रि गाज्रि थामनेल होनानै ओमफ्राय भिडिअ'खौ मोजां बुङो मोजां माने मोजां कन्टेन्ट बे मोजां कन्टेन्ट जाना मा जानो थामनेलानो गाज्रिखाबा नङा होमबा थिगानो नोंथां सोमदोन बसुमतारी गोजोननाय थाबाय माने थामनेलफोरखौ गाज्रि गाज्रि होनानै उनाव भिडिअ' मोजां इदि खालामनो नाङा एक्सुलि दा नायग्राफोराबो खायफा इदिनो गाज्रिखौ होननानैथ' जेनेबा नाया मा गाज्रि बेयो आरो मा फट' मा भाइरेल जादों बेयो होननानैसो नायो आरोना गोबाङानो बेफोरबायदि गाज्रि भिडिअ'खौ इसेबां नागिरखाया मानो होनबा जोंनि बर'नि होननानै सोरबाया मा भिडिअ' होननानै नायो आरो खायफा सानो बेखौनो बाब बिराद नायदों माथो आंनि भिडिअ'खौ बिराद नायो बेफोरबायदि थामनेल होयोबा बेफोरबायदि गाज्रि भिडिअ' होयोब्ला होनना सानो आरो बैसोरो मोनथिया नामा भिडिअ'खौ जे बेफोरबायदि गाज्रि भिडिअ' होनानै उनाव भिडिअ'खौ दानोब्ला वाट्च टाइमा खमायलाङो एबा माबा माइनास जालाङो बेखौ मिथिनांगौ आरोना खायफा माने आङो थाबनो ग्र' खालामनि मानसिफ्रा बिराद आंखौ मदद खालामगोन आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामगोन होननानै सानो आरो मारैनो नोंथां खबरा मोजां सोमदोन मोजां गुथाल ब्रह्म गुड स्पिस औ आङो
गोबां राजखान्थिखौ लानानै बुंग्रा मानसिफोरखौबो बुंबाय कमेडि सिस्टेमै जेनेबा इन्टारटेनमेन्ट बायदिबो बुंबाय खायफा खायफा बुङो मा अग्रं बग्रं बखिलाबायो होननानै अग्रं बग्रं बखिनायथ' नङा बेफोर बाथ्राया माने नंगौना नङा साननोसो नांगौ आरो ना जोङो दिनै सोरखौबा इउटुबारखौ बुंबा ओइ नों इदि इदि बुंना नों मानो इदि गाज्रि थामनेल लगायो होननानै सोरजोंबा नांलायलायबाय ओइ नोंसोरा मानो नांलायबाय थानायल' इदिबायदि होननानै सानो आरो इउटुब चेनेलजोंनो गोबां इउटुबारफोरखौ माने गाज्रि गाज्रि जायफ्रा थामनेल लगायोना भिडिअ हगारो बिसोरखौ बन्द' खालामहोनो हाबाय खायफाखौ आरोना कन्टेक्ट मोननायखौ ओरैनोथ' सोरबाया इउटुबाव होनानै 2 बोसोर 3 बोसोरनि सिगां होनानै जिमेलबो बावबाय जेबो कनटेक्टबो गैला बेनिफ्राय भिडिअबो हगारला बैफोरबायदि मानसिखौ कनटेक्ट मोनफिना आरोना ओमफ्राय बेफोरबायदि मानसिनि भिडिअ'खौबो दानफिन होननो बुंहरनो हाया बुंबावनो नोंथां आजिखालिनि औ आरो लाइमोनफोरा मा जाजोबखो आं सिगांबो बुंदोंमोन खायफा माने गाज्रिजों फार्स्ट भाइरेल जानानै उनाव मोजां जा माने बयजोंबो फेमास जाजानाय मोजां बुंजानायखौ लुबैसो नामा बेखौसो सानो आङो जेरै दाथ' जोंनि बर' सिख्ला सेंग्राफ्रा लोंनानै लोंला जाला बा भाइरेल जानायफोरा आयु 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 बैसोरनि बिमा बिफाया माबायदिलै आयु आयु ओइ मोसौ खार हगारनायफोर बायदिसो हगारना होयोदां ना बेफोरबायदिनिया आरो बिसोरबो मानसिया बिमा बिफाखौ मान सनमान होखाया जाथि बंस'नि जेबो सानखाया आरो बिसोरनि गाननाय जोमनायाथ' लाजाखाया आङो बे बाथ्राखौ बुंनो लुबैयोना जायफोरा गाननाय जोमनायनि जेबो अर्थ' गैया बैफोरनाव गियानाबो अर्थ' गैखाया दै नोंसोरो आनजाद नाय आरो नोंसोरो साननानै नाय आरो नोंसोर नुगोनबो जाय मानसिया खान्दा खुन्दा ड्रेस गानोना जेनेबा बे लंपेन्ट हाफ पेन्ट स्कार्ट जेनेबा नायथावै आरो एकदम सोलेरनि खावसे बाहागोखौनो नुजा होनानै ड्रेस गानो जायफोर बैसोरनाव गियानाबो थाखाया दे आं डाइरेक्ट बे 100आव 90%खा फुरा हायो कम्पलसरि ना कम्पालसरिनो एकदम फिक्स खाथार बे खोथाया लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो सेयार खालाम आंखौ जायफोरा साबसक्राइब खालामाखै एबा आंनि चेनेलाव गोदान नोंथांमोनहा साबसक्राइब खालाम मदद होलाय आंनो वेरबार फेसबुक पेजाव मेसेज हर सोरनिखौबा आरो नोंनि नङाब्लाबो आरो जेनेबा सोरनिबा साबसक्राइब खालामजानो लुबैबा हरबानो जाबाय आं गोबांनिखौनो साबसक्राइब खालामो साबसक्राइब खालामनायाव जेबो लस गैया आंहा जेबो लस जाया नङा होमबा लाइभ फैनानै बेफोर खोथाखौ बुंबाय थारैनो नोंथांमोनहा साननो नाङा मालायखौसो बुंदों गावबा माबायदि होननानै बेफोरबायदि साननायखौ गारनांगौ आरोना डिउटि जोब्बाय नामा नोंथां डिउटियाव ओं जोब्बाय डिउटि जोब्बाय डिउटिया जोंनिया एसेबां माबा नङा एसेबां माबा नङा आरोना एकदम भिर नङा आरो खम बहुद खम जोंना डिउटिया इसेबां खस्थ' गैया जोंना मालिकआबो मोजां आं भिडिअ'फ्राव बुंबोबाय थायो आंबो मालायनावसो हाजिरा मावलाबायो होननानै भिउवार्सफोरनो मालाय बायदि बारा लेभेलाव थानानै भिडिअ बानायालां एकदम हाजिरा मावनानै जाग्रा होनना बुंना लाखायो आं गाज्रि मोनबा मोनबाय मोनाबा गैया आरो आं लेभेलाव थानानै भिडिअ बानायबाय थानो लुबैया मालायबायदि हेलौ गाइस आं दिनै नै जोंहा अमा बेदर माबा बेदर होनबाय थानाय बेफोरबायदि नङा आरो है सोरबाया गाज्रि मोनलायगोन दा आं रावखौबो थांखियाखै दै माने बुंदोंसो आरोना लेबेल मानसिनिखौ आरो खायफा खायफानिखौ आं रावखौबो थांखिया आरोना खायफा लेबेलनि नालाय लेबेलनि मानसिबो दंसै नालाय ओंखायनो बुंदों सोरबाया गाज्रि मोनगोन बिदिनो मोदोमाव नांहैयो नङा होमबा मोदोमाव नांनायनि बाथ्रा नङा जेनेबा खायफा एकदम बिराद लेबेलनि थायोना गुड नोंथां सोमदोन बसुमतारी जोंनि बर' सिख्लाफ्रा बांसिनानो माथो सोमदोन बसुमतारी नोंथां माथो बांगालफोरजोंसो एकदम लाइन मारिसैलै सयथिबो बिराद बोरैबा मोनो जोंनि बर'फ्रानो एकदम खानै खाथाम लानांसिगौलै जोंनि बर'फ्रा बेफोरबायदि लानायखौ बन्द' खालामोना माने खायफा आरो लानांगौल' बे नङा माने लानायनि उनाव गोबां न'खरफ्राव गुलाय गुजाय जायो नङा होमबा माने आं बे मुस्लिमफोरजों खारबाय थानायनि थाखायसो बुंदो दै लाथारनांगौबो नङा बे आं बुंनाय रावसो खायफा माने बिदि खारलाबायो नालाय खारदोंबो खारदो साला बांगालफोरजोंसो खारो गुबुनफोरजोंसो जोंनि बर' सिख्लाफ्रा बर' हिनजावफ्रा मा मोनखाङोथाय माने जोंनि बर'फ्रा गायनाय फुनायखौ बायो नामाथाय
गुबुन हारिया आरोना जेनेबा मोनसे हारिखौल' आं बुङा माने जिखुनु बर' हारिनि अनगायै गुबुन हारि आरो बिसोरो खेथि मावा ना माने आबाद मावा आं बुंना खुगासो रुवायलायबाय नोंथां ओइ खुगा रुवायोथ' आरो आं सिगांबो बुंदोंमोनना भिडिअ'आव है नोंनि नोमा नोमफानो जायाखै नोंनि जायाखै आंखौ बुंनो दरखार गैयाबो होनलायलाङो ओंखायनो माने बारा बुंनो लुबैया आङो बेसेबां बुंबावनो नंगौथ' आरो गुबुन हारिया बिजनेस मावो नंगौ दे बिजनेस बेनिफ्राय खेथि मावा माने जोंनि बर'आवबो खेथि मावै गोबां दंसैना आथिखालाव इसोरनि फारसे साननांगौ हारि हिसाबै थांना थानांगौ होननानै आं गोबांखौनो बुंदों गोबां बर' सिख्लाफोरखौ जिखुनु बर' हारिखौ गाव होननानै साननानै लायोबा गावनि लाइफ गावनि रुल्स होननायखौ सानना लाबाय थायोबा बेफोरबायदिनो ओइ लास्टाव थाङै थुङै मा जागोन ओइ दुरुं लालाबायनोसै मोसौ सोरनिबा मोसौनि दोनदालफोरखौनो लाना खारलाबायनोसै दंफांफोराव गाखोहैलाबायनोसै न'फोराव उखुमुदा माबा गाखोलाबायनोसै इफोर खालामनायनि सिगां सानग्रोखानांगौ नङा होमबा नोंथां सोमदोन नोंथां साननांगौ बेफोरखौ इदि उनाव जाहैगोन मागोन होननानै गावनि जिउखौ खनसेनि थाखायल' मोनदों उनाव थैना थांबा मा जाहैगोन मा थागोन मायाव थांगोन सोरगोआव थांगोन ना फाथाल थांगोन बेखौ रावबो मिथिया नङा होमबा खनसे जोनोम मोननायाव एसेबां गोजोन बे बुहुमाव बे संसाराव बेखौनो गावनि जिउखौ फोजोबना लायोबालाय मा घन्टा जानो नङा होमबा घन्टासो होनलाय लांबाय आं दा 2 घन्टा 3 घन्टासो होनलांगोन आंनाबा बाराबा बर' सिख्लाफोरनि थाखाय बे माइ गायनो खोथिया फुनो बाखायो बायदि मोनदों आङो बर' सिख्लाफोरखौ नै सोरबा सोरबा गाज्रि मोनलायगोन दा रावखौबो थांखिया आङो खायफा खायफा बेफोरबायदि गुबुन हारिजों लाइन मारिग्राफोरखौ बुंदां गाननाय जोमनायाबो अर्थ' गैया गाननिबो अर्थ' गैया फरायनायनिबो अर्थ' गैया बिमा बिफाखौथ' आरो माथो बुंनो बिमा बिफाया जोंहानि फिसाज्लाया फिसाजोआ मोजां मालाय बायदि नङा होनना सानबाय थानोसै जिथिया जागोन घट'नाया होमबासो ओइ दुरुं आलायनायनि उनाव मुलि लोंनायनि उनाव सुइसाइद जानायनि उनाव ओइ उइ वान जास्टिस ओइ आफाद मा होनो जनायनोसै लामा सामा उइ वान जास्टिस फासि दिबबय लागिब होननानै बुंलाबायनोसै घन्टा बुङो आं नोंसोर रायजोफोरखौ जायफोरा बेफोरबायदि आं बेफोरबायदि घन्टा होनबाबो दाय जालायगोन दा खोनासं रायजोफोर जायफ्रा उइ वान जास्टिस होननानै थैनायनि उनाव बुङोना फासि दिबय लाइक ब होननानै हारसानि बुङोना बर'नि फासि दियग बर'निथ' आरो मा होनबावनो दा बेफोरबायदि होननायनि सिगां गाव गावनि फिसा फिसौफोरखौ सामलाय आं मोनसे खोथाखौ बुंना दोनदों नोंथांमोना आंनि बुंनायखौसो गाज्रि मोननो हागौ जाय रेपिस ना जेनेबा रेप खालामग्रा जिनाहारि खालामग्रा बिनि थाखायबो उखिल दंलै नांग्रा आजिखालि फैसानिल' बाहादुरि दिनै आंनि फिसाजोखौ मोनसे खोथा बुंबाय आंनि फिसाजोखौनो सोरबा जिनाहारि खालामबाय सोरबा रेप खालामबाय जेनेबा बिनि थाखायबो सोरबा नांग्रा थागोनब्रा नांग्रा दङ उकिलफ्रा ओरैनो जेव जेव जावजाव मा एकदम जिथा गाव गावनि फिसाजो जेनेबा उकिलफोरनि फिसाजोफोरा ओइ मन्त्रि एम एल ए नि फिसाजोफोरा जिथिया रेप खालामजागोन ना होमबासो देहायाव नांगोन बिसोरना नों आं दुखियाफोरनिबो रेप खालामनानै बुथारलाबायनोसै ओमफ्राय जों लामाफोराव थांनानै उइ वान जास्टिस ओइ फासि दक होनना बुंहैनोसै ओइ मालाय उकिला दाब्लिउ लानानै माने रां लानानै दाब्लिउसो होनलायलांबायलै तेलेगुनि दाब्लिउ होनो नालाय रां लानानै मालाय रेप खालामाखै नङा इयो गावनो लिंहरदोंनो बे रेन्डिसोखामोननो बे बेफारिसोमोननो हिनजावा सिख्लाया ओरै केस लगायफिनसै उल्थानो बेफोरबायदि जायो जों गाव गावनि फिसा फिसौफोरखौ एसे आबदा लानांगौ मायाव थाङो मा खालामहैयो बेफोरखौ एसे माबानांगौ उदिस लानांगौ सोंलायनांगौ बिमाफोराथ' जेनेबा बुंलायनांगौ बिफाफ्राथ' हाया बिमाफ्रा एसे क्लियार माने एकदम फ्रि जानांगौ दै फिसाजोफोरजों हा नोंलाय सोरखौ गोसोथोयो होननानै बिदि सोंबा डाइरेक्ट बुंनो हानाय फिसाजोफ्रा ओइ खायफाया नों सोरखौ गोसोथोयो होनबा है गोसोथोनाय गैया होनग्रासो दङ खायफाया इयावनोथ' बिदि घटना जायो डाइरेक्ट बुंनांगौ आं आमुखाखौ गोसो थोयो निजेनि हारिनि ना गुबुन हारिनि ना बेफोरखौ सोंलायनांगौ खायफा बिमा बिफाया थिगसे बुलाबायो रायलाबायो ना इयावनोथ'
फिसाजोफ्रा खोथाफोरखौ लाखुमानानै बेफोरबायदि उनाव थैनायनि लामायाव थाङो आरो दै बिमा बिफाया एसेबां क्रत जानो नाङा माने रागा जानो नाङा आरो ना एकदम बुजायनाय एबा गुसु मेलेमजों एबा नर्मेल थानांगौ फिसाजोफोरजों फ्रि जानांगौ फिसाज्लाफोरजों फ्रि जानांगौ ओरैनो मोनसे दाय मोनबा एकदम बुग्लुं बुसि खालामनाय सिखा रुवाजों दानथारनोसै मानसि बेजों जाया सोमदोन बसुमतारी नोंथां जोंनि बर' सिख्लाफोरानो हारिखौ सानसे मन'गोनसो नामा सानफ्लांलायलाङो नोंथां ओं बर' हारियानो बिसोरनि आखायावसोखाब्रा थांफ्लांबाय थायोब्रा जोंना खामरुपैया नालाय सोरनाबा इदिनो गाज्रि साननाङा आरोना बेफोरखौ माने खुगानि रावसो बोरैबा बोरैबा ब्राफ्राबो थांफ्लांलाय लाङो जोंनि हारिया जेनेबा माबायाव मा बुंगोनलै माबा माबिसो बुंफ्लांलाय लाङो एखमबा एखमबा बारा बुंनायबो गैया गोदान इउटुबारसो नालाय जोंनि बर' हारिनि थांनाय थैनाया बर' सिख्लानाव एबा बर' आइजो माहारिनाव माने हिनजाव माहारिनावसो दङ नङा होमबा बर' आइजो गैलाब्ला जोंबो बर' होनना सिनायजानाय नङा जोंलाय जों हौवा मानसियालाय माथो सिनाखि दं माने सिनायथि दं जों बर'नाव जेनेबा बर' हौवाफोरनाव बर' एबा हौवा माहारिनाव नङा होमबा बर' सिख्लाफ्रासो दख'ना गानबा गाननाय जोमनायजों बर' होनना सिनायजायो दा बर' सिख्लाफ्रा सानलायगोन नोंस्राबो गामसा गाननो हाया होननानै एसे सोरबा बुंलायगोन गामसाया जोङो हाग्रानि मानसिलै बेखौ बुङो बाथ्रायाव दङ हिन्जाव माहारिया न'नि हौवा माहारिया हाग्रानिनो हाग्रा बंग्रा थांनानै मायावबा खामानि दामानि मावनानै न'खर सालायनो जायो गुथाल ब्रह्म नंगौ ब्र औ नङा होमबा जोंनि बर' सिख्लाफ्रा जों दा गाननाय जोमनायनि फारसे बुंबा दाय जालायगोन नोंस्रा नोमानि जायाखै नोमफानि जायाखै बुंनो दरखार गैया बबेनि गयदा नोंलाय होनलायगोन दा आंबो गयदासो नालाय बुंखायो बिदिनो बुंबा दाय जायो आरो नङा होमबा मोनसे मेथाइसो खनना होनसै आं इन्टारटेनमेन्ट ना आंबो मानसिया हैद खनथ'ला दां सोरबा सोरबा मा अख्रं बख्रं मेथाइ खनलाबायो बुंलाबायो होनगोन दा नङा होमबा जोंनि बर' सिख्लाफोरखौ गोबांखौनो आं बुङो मानो बेफोरबायदि नोंसोरलाय होननानै माइ लाइफ माइ रुल्स होननानै दलद सिरिसो थाबावगोन बारा बुङोबाथ' ब्लकसो खालामबाय फेसबुकफोरावनो गयदा होननायखौ जा मिनिबाय गयदा होनोलै नै गयदासो होनबावगोन आङो एखमबा एखमबा इन्टारटेनमेन्ट भिडिअ लाबोयो नालाय मानसिया एसे इन्टारेस्टिं दै आं एकदम गोबांखौनो बुंबाय थायो रागा जोङोब्ला मानसिया बिराद बुख्रुब बुसि माबा सोरखौबा मारदारबो खालामलायलांनो गिया एकदम थाइजौखौ लुबैनाङा दै ओइ नै खोथाबावबाय आङो मा होनदोंमोन आङो रागायाना मानसिखौ मा खालामनो हायो मा खालामनो हाया रागाजोंनो एकदम गावनि मबाइलखौबो बुख्रुबलाय लाङोलै खायफा मा मबाइलल' गावनि जिउखौनो फोजोबना लालाबायो थैनोसै आं होननानै रागाजोंनो मालायखौ माबानो हायाबा बुनो हायाबा बुथारनो हायाबा गावबो हख्लायनानै लायो खायफा खायफा दा बिसोरबायदिखौ आं बुङो आरोना आंनि इन्टारटेनमेन्ट भिडिअफोरखौ नाय आंनिखौ नाया नाया गुबुननि इन्टारटेनमेन्ट माने कमेडि भिडिअफोरखौ नाय होमबानो नोंनि रागाया मायावबा दुर दुर खारलांगोन सयथिबो रागाया मिनिनायजों हायाथ' गोरलैयैनो जेनखायो सोमदोन बसुमतारी नोंथां र' कमेन्टआ गोमोरां गोमोरांसो जाबाय जोंनि बर' लाइमोनफोरा हारिनि थाखाय मोजां खामानि मावनो नागारै जेब्लायबो गाज्रिखौसो मावगासिनो दं ओं नंगौ खायफा खायफाना ओरैबायदिबोलै सालथे माने सालथेमोन गासिबो सालथे आंनि माबा बार्थडेखौनो हाग्रा बंग्रायावसो खालामहैलाय लाङो गयदा गोजालै बिसोरो फाग्ला जोनोमा मेडिकेलाव जायो बिमानिफ्राय जोनोम जायो न'खराव जायो बिमा बिफाजों मोजां बार्थडे खालामनांगौ गयदाफ्रा सिख्ला सेंग्रा लानानै एकदम हाग्रा बंग्रा मायावबा दैमा माबा बिदिनो
जोनोम सान बार्थडे फाथिलाबायो गुबुना बेलेग खोथा जेनेबा ना सोरबा इउटुबनि साबसक्राइबारनि जेनेबा बार्थडे पार्टि बेफोर बेलेग खोथा जोनोमनिखौ बुंदो आरो ना जोनोम जानाय बार्थडे जोनोम जानाया फाग्ला हाग्रायाव सिख्ला खानैसो लाना सेंग्रा खानैसो लानानै सोरबा बार्थडे केक हायजायो बेफोरनो बिमा बिफाखौ मान सनमान होग्राया नङा होमबा बिमा बिफाखौ मान सनमान होग्राया बेफोरबायदि हाग्रा बंग्रा बारदे खालामहैया आं डाइरेक्ट बुंखायो बे बिमा बिफाखौ सिबिनो रोङि अननो रोङि बिमा बिफानिफ्राय दाबि दाबि लांनानै जाग्रा बेखार बेखार बिसोरसो बे हाग्रा बंग्रायाव सिख्ला खानैसो लानानै एकदम बियार लाल जिखुनु फेग्रा मुवा बिरि सिग्रेट लानानै बार्थडे फाथिनोसै लोंलाबायनोसै बेनिफ्राय मोसालाबायनोसै सोरबा सोरबाया एकदम नायथाव भिडिअ खालामलाबायनोसै बेनिफ्राय खालामलाबायनोसै सोरबाया स्टेटास होनायावनो सोरबाया सेभ खालामना लानानै भाइरेल खालामनोसै ओमफ्राय बुंनोसै आं स्टेटाससो होजोबमोन दा आंथ' भाइरेल खालामाखैना होनलायनोसै ओमफ्राय बुलायलायनोसै गोग्गोमनो ओमफ्राय निमा बिनोसै आंखौ निमाहा होदो ओमफ्राय सोरबा सोरबा इयावनो गावनि गोसोखौ हमथानो हायियाव थैलाबायनोसै दुरुं सोलायलांबाय दुरुं लानानै खारथिंलाबायनोसै मायाबा दंफां सिं सिं सोरनाबा उखुमुदा मायाबा बै हांसो मुलि हाग्रा थैनाय मुलि लालाबायनोसै ओमफ्राय लाजिख'नो हायाबा सिगाङावथ' सानग्रोखाया नालाय नङा होमबा नै आंना 6था जानोसै दा माने 6 बाजिनोसै आंना लाइभखौ बारा गोबाव होनो हानाय नंला आङो आरो 53 आङो लाइभखौ दहायनो फोजोबनो सानदोंमोन माबा माबि गोसोखांनानै बेफोर बाथ्राखौ बुंनो सानबाय आरोना बुंलांबायबो फारि फारि नोंथांमोनहा गाज्रि मोनो ना आं हारिनि थाखाय बाथ्रा बुङो एकदम खायफाया बुङो मा अग्रं बग्रं बखिलाबायनो होननानै आंनि फारसे सानना होनखायो आं डाइरेक्ट आं सिखावबो जानो हागौ गुन्दाबो जानो हागौ माबा माबिबो जानो हागौ आंनि बाथ्राखौसो साननांगौ दा नङा होमबा हमना ला आं जौ फाग्ला आंहा जौ लोङै लोङै किडनियानो हामा जाबाय लिभारानो हामा जाबाय आं सोरखौबा बुंबाय ओइ नों जौ लोंनाङा बिरि सोबनाङा होनबा हैद नोंनो लोङो गावनो लोङो आंखौ बादानो फैदों थोद होनबाथाय बिदिबाथ' जानाय नङा होमबा आं दिनै ओंखायनो बुंदों आं सिखावानो जा गुन्दायानो जा गाज्रि सुबुंआनो जा आंनि बाथ्राखौ साननांगौ नङा होमबा खायफा सिखावाबो मोजां गियान होनो हागौ होनदोंलै माने मा बोरै मिथिगोना सिखाव खावै खावै बुजा बुजानो आथिं आखाइ नै बोरैबा थांलाय आथिं आखाइ बुख्रुबजानानै बुंबाय सोरखौबा ओइ सिखाव खावनाङा सिखाव जाना अ नोंनो सिखाव खावै खावै बिल्डिङा लुबाय न'आ लुबाय थाखा फैसा खामायना लाबाय दा आथिं आखाइ बुख्रुब जाबाय आंबो खावगोन होननानै बुंबा बहा जानो बिसो मिथिगौ जाय आथिं आखाइ बुख्रुब जाबाय नङा होमबा बेफोरबायदि आरो खोथाया आं सिगांबो बुंदोंमोन ना खायफा नै आलारामा फैबाय आंना एलारामा खायफा जेनेबा बिदि आरोना फरायसाफोरखौ आं बुंखांबाय जेनेबा फोरोंगिरिफोरखौ माने बिदि बुङोना खायफा फरायसाफोर बिसोरो माने गुबै सोलोंथाइखौ मोनखाया आरो गुबै सोलोंथाइखौ मोनिफोरासो फोरोंगिरिखौ बेफोरबायदि बुंदो बिदि बायदि बुङो आरोना माबायदि बुङो मिथिबायना साला फरिखायाव इंलिस फैबाय इंलिसाव हादिया गावहा बे बड' फोरोंगिरिनाव सोंबाय दा नै बे सेन्टेन्सा मा जायो सार बेखौ खोथालाय होनबाय है आं रोङा बिदि होनबाथाय ओइ रोंथ्रा होननानै बुंसै है इ फोरोंगिरिया रोंथ्रा फोरोंनोबो रोङा इ जेबो रोङा होनबा बहा जानो बड' फोरोंगिरिया बड'खौ रोंगोन नङा होमबा बिदि आरो इंलिसखौ बुंबा बहा जानो नङा होमबा ओमफ्राय इंलिस फोरोंगिरिनाव बड'खौ सोंबाथ' इंलिस फोरोंगिरिया हायाबो जानो हागौ नङा होमबा बयबो माने गावबा गाव मोनसे साबजेक्ट थायो आरो जाय साबजेक्टखौ हायो बै साबजेक्टखौसो फोरोंखागोन फोरोंगिरिफोराबो नङा होमबा ओंखायनो गुबै सोलोंथाइखौ मोननो थाखाय एबा गुबै गियानखौ मोननो थाखाय सोरनिबा मानसिनि गियानखौ एबा बैनि गियानखौ साननो थांनो नाङा आरोना गान खनदो एसे औ खनगोन र' गुथाल ब्रह्म एकदम आं खननांगौबा फाग्ला फाग्ला खनखायो आङो खायफा खायफा ओइ मेथाइ खनदोंमोन ना बड'लेण्ड टाइगारखौ लानानै खायफा खायफा बड'लेण्ड टाइगारनि सापर्टारफ्रा आंखौ बुंदों मा अरं बरं मेथाइ खनलाबायलै होनना इन्टारटेनमेन्ट होनखायो आं फार्स्टआवनो आं इन्टारटेनमेन्ट लाना फैदों दै होननानै बड'लेण्ड टाइगारनि बागै इन्टारटेनमेन्ट खालामबाबो दाय जासोयो बड'लेण्ड टाइगारनि थाखाय गोबां माने सापर्टार दं नालाय सापर्टारफोरा सानना नाया आरोना माने आंनि बाथ्रा बुंनायनि फारसे ओंखायनो बाथ्रानि फारसे सानग्रो होनखायो आङो
आंना लाइफआ बेखिनियावनो जोबां जोबां जालांसै दै बोरैबा बोरैबा जालांसै आंना नै टाइमा 6था जालांसै आरो 6था जाबा दोननांसिगोन आं फिसा खामानि दङ हाजिरा मावग्रा नालाय रायजोफोर आंखौ मदद खालाम ओंखायनो गेदेर इउटुबारफोर जायोबा उनाव आं मदद होगोन आं रां मोननाय मोनैया आंनि उननि बाथ्रा साबसक्राइबार बुरजा जाबा सोरखौबा मदद होनाय बेनो आरो मेन थांखिया एखमबा एखमबा माबा माबि इन्टारटेनमेन्ट लाबोबा साननो नाङा मा आल्थु फाल्थुलै गथ'आलाय होननानै खायफा खायफा बुंलाय लाङो हैद मा जानला मानला होबाय थायोलै नोङो होननानै इसोर बुजिया मानोना जेनेबा इन्टारटेनमेन्ट माखौ बुङो मटिभेट माने माखौ बुङो ब्लग भिडिअ माखौ बुङो बेफोरखौ मोनथिया नालाय बिदिनो मा जानला मानला भिडिअ होबाय थायो बिदि सानो आरो दे होमबा दोनथ'नोसै मोजां मोननोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम सेयार खालाम आरो आंनि बाथ्रानि फारसेल' सानदै आंनि फारसे सान नाङा आं हाजिरा मावना जाग्राबो जानो हागौ सोरखौबा खामायना ला होनबा ओइ गावहानो हाजिरा मावना जाबाय दं दासिम मालायखौसो खामायना ला होनलायबावो गावबा खामायना लायाखै दासिम बिदि होनलायलांगोन दा बिदि होननो नाङा आरो बिदि साननो नाङा दे एसेनोसै दे रायजोफोर थाइजौखौ जानो लुबैनाङा दे आंनिसो मोनबाथाय जानांगौ बाय बाय